थांनाय 1989 15 आगस्ट मंगलबार सानाव जोंनि बामहला सुलिकाटा माहारा ओइथिं सारें बुरिपारा बैनारा बेखिनि जायगायाव जोङो बहुकेजन मानसिया मुंख्लं जाबाय बिखेकके जोंनि बामहलाव 11 जन मुंख्लं जादों दा बे जोङो दा खोनादों जे असम गभर्नमेन्टआ जोंनो 5 लाख कोटी थाखा अनसुंथाइ होदो नाथाय खोनादों जों जे किसुमान सासे खानै मानसिया नफा ननिया जे माबा फैसाखौ बे 5 लाख थाखाखौ मोनबाय नाथाय जोङो बेखौ मोननो हायासै मा कारनाव जोङो बे फैसाखौ मोननो हायासै बेखौ जोङो खोन्थानो हायाखै आरो दा जिथुनिखि दा फैबाय थानाय इलेक्सन बे इलेक्सनखौ जोङो बर्जन खालामगोन होननानै जोङो गासैबो गोसोआव सानना लानाय जादों बेखौ जुदि जों मोननायनि माबा मोनसे जुदि फाइनेल जुदि जायाब्ला माने जोङो गणतान्त्रिक हिसाबै जोङो मोनसे आन्दलन बा स्ट्राइक खालामगोन होननानै गोसोआव लानाय जादों आरोखि आच्छा दा बे समाव जेथिया अपारेशन खालामबाय जिहेतुके दिनै गासै जेसेबां जोंहा सा सम्पति दंमोन बे समाव जोंहा गते सिलिंखार जाजोबदों जिहेतुके जोङो बिजि खान्दाबो मोनसेबो मोनाखै फैनानैहा आरो लोगोसे बे समाव जायफोरा गोमाबाय दा बिथांमोननि थ्रुदिनो जोंनि दा न'खरफोरा एखेबारे माने सिलिंखार जाना दङ जों दाबो बे समनिफ्राय न'खर उथायनो हायाखै दा बिनि थाखायनो दा बेखौ गभर्नमेन्टआ बा बिटिसि सरकारा जोंनो बेबस्था लानांगौ आरो मोननायनि जायाखै नङा फैसा रानसै माथ्रानो जादों बुङोरा किस्ति किस्तिसो होगोन जोंनि हाखौ सरकारा इमान फैसा गैया नङा फैसा बुंना हरदोरा दा मानिना जों फैबाय आरो बिनिफ्राय आरो मा बुंबावबाय थानो जों इमान आलानि जादो दा इमान खावजाबाय दानजाबाय गथ' गथाय दा सिगां जि रखममोन दा फैसाथ' जों जानो हायाखै दा जि अभाबाव गोलैना दङ दा खानै दङमोन बिदा आफं बे खानैयाबो गोमालांबाय दा खानैबो जोंहा बिधुबा जाना दङ जों बिबाय बायना गाबबाय बायना जाबाय थादो दा जोंहाथ' परियालानो गैया आरो हिनजावखा गोजा फिसा आंनि हाबा हरथ'बाय रावबोआनो गैया मा खस्थ' खालामना जाबाय थादो दा जों मोनबा जा गाहाम मोनो आरो 5 लाखखौ मोनबा बेलेगा जि मोननो हायो जों मा रखम मोना बेखौनो जों गा मोना खालामबाय थादो दा जोङो EM सारनावबो खबर लाहैयो EM साराबो बुङो आगस्टआव जागोन सेप्तेम्बराव जागोन होननानै सारा बुङो ओमफ्राय आरो जों फिसानो नेनानै थायो ओमफ्राय आरो बिदिनो मालाबा आरो थाङो खनेस्वर आदानियाव सोंनो खनेस्वर आदायाबो बुङो नोंसोरनि माहारा बामहला सुलिकाताया खौसे गैया बिनिखायनो नोंसोरनि फैसाया जाया होननानै जा बुंना हरो आरो जों मोननो गोनांखौ जों मोनखानांगोन बेनिखायनो जों दा आरो फिसानो बहुद माने दुखु नाङो आरो जों दा मोननो गोनां माबाफोरखौ मोनिखाय दा बिदिनो आरो दा मोनजोबनांगौ गासैबो बेफोर फैसाखौ मोनदो दा गामियावबो खोनादो नुदो खासे खानैया मोनदो बिदिनो आरो दा जोंबो मोनजानो लुगैयो जोंनि न'खरखौ नायफायथो फैनानै खनसे माबायदि हाल सालाव जों सोलिना दोङो माबायदि गथ' गथायनि फरायनाय खरसाफोराव बेसेबां जों खस्थ' जादों दा जोंनि न'खरखौ नायबा बिथांमोनाबो बाहाय मिथिगोन जाहाथे जों बेफोर फैसाखौ मोननो गोनांखौ जों मोनखानांगौ।